खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ आं होनो नागिरदों आं थाम्बनेलावबो एसे लिरखादों कि ओरैबायदि मोनसे आङो बे भिडिअखौ मानि थाखाय लाबोदों होनना बुङोबा जोंना बे भिडिअखौ नायनानै माखासे जोंनि बर' हिन्जावफ्रा आरो बर' आइजोफ्रा एसे सांग्रांथि जाथों होननानै आं बे भिडिअखौ लानानै फैदों आरो मानोना आथिखालनि मुगायावहाय मानसिफोरा रां खामायनायनि दान्दा मानसिखौ फासायहोनानै रां खामायनो बिराद माखासे माबा खालामो आरोना प्रफाइलखौ मोजां होनानै लायो ओमफ्राय बिसोर प्रफाइला गासिबो फेक गोजा आरो आं नोंसोरनो देखायगोन रानि कुमारी होननाय मोनसे जेनाखि सुबुङा जे फन हरबाय थायो आरोखि आंनि वाइफनि प्रफाइल माने मोनसे पद्मनि रानि होननाय मोनसे आंनि वाइफनि फेसबुक एकाउन्ट दङ ओमफ्राय बेजों बे माने कल खालामबाथाय भिडिअ कल खालामबाय थायो आरो मोनायावबो खालामो फुङावबो खालामो बोरैबा माने फ्रेन्डआ बोरै एक्सेप्ट जानानै थाफ्लांखो दा मानसिखौ आङो ब्लक खालामनानै दोनबाय आरोखि आं नुनानै ओमफ्राय आङो नोंथांमोननो आं खिथानि भिडिअखौ ससे होनि आं माने भिडिअ खालामना दोनदों नायग्रोबानो जाबाय नै रानि कुमारिनो बियो मेसेन्जारावबो मेसेज हरलाबाय थायो नाम्बार बिहरबाय थायो ओमफ्राय बियो खेबथाम खेबब्रैसो जाबाय आरो बे भिडिअ कल हरबाय थानाया खिन्थु आङो रिसिभ खालामाखैमोन ओमफ्राय आङो दिनै बेखौ रिसिभ खालामनानै टेस्ट खालामगोन दा रिसिभ खालामैनि सिगां आङो बिनि फनखौ आं भिडिअ खालामनाय जाग्रोबाय मबाइल गंसेजों भिडिअ खालामनाय जाबाय आङो नोंथांमोननो प्रुफ दिन्थिनानै दानि नोंथांमोना जिबनावबो दाग गोजावदै आरो बेनि सायाव आं मारै हरो बिथांमोना आं डिटेलै नोंथांमोननि गेजेराव खिथागोन आरो फैया नोंथांमोननो डिटेलै खिथालांनोसै सोर नुबाय लोगोफोर नङा होमबा बेफोरबायदिनो फन हरो ओमफ्राय मेसेन्जारावबो मेसेज हरबाय थादोंमोन ओमफ्राय मेसेन्जारखौ मेसेज हरबाय थानायखाय आं दा लोगो मेसेन्जारखौ आं डिलिट खालामबाय ओमफ्राय फनाथ' बे जेनेबा पद्मनि रानि एकाउन्ट फेसबुक पेज बे आंनि वाइफनि माने फेसबुक एकाउन्ट आरो नाथाय नोंगौ वाइफनि फेसबुक एकाउन्टब्लाबो बियो फनखौ लाया फनखौ सोर सालायो आंसो सालायो आरो ओमफ्राय आङो बे मानसिखौ बिराद थाल लागासिनो दङ माने प्रफाइल फट'आ आर्मिनि लाइफआव होदों खिन्थु बे मानसि आर्मि नङा माने बे मानसिया 2 नम्बर आरोखि बिदिनो मानसिखौ गोदै फुस्लायनानै भिडिअ कल खालामनानै रायलायनानै मानसिखौ बिदिनो गोसो थोनायनि माने फानाव फोनांनो नागिरो आरो बिसोरो फोनांनानै उनाव धम थुम होनानै मानसिफोरखौहाय बिदिनो इडिट खालामनानै नोंखौ दम होनानै नोंखौ जबरदस्ति बेफोरबायदि माखासे पलिसि बाहायो आरो बिसोरो दा बिदिजोंनो मानसिखौ गोजाव होयो ओंखायनो जानो हागौ जोंनि लाइमोन जोंनि माखासे बर' हिन्जावफोरा गोबां मानसिफ्रा जे गोजावो मालाबा ओमफ्राय बेफोरबायदियावनो मा होननानै बुंदों खोथा दाननो हायियावनो बेफोरबायदि जायो खोमा आं सानदों आरो बर'ल' नङा गुबुन जाथि माहारियाबो जायो मोनसे समाव बे तिनसुकिया डिस्ट्रिक्टआव दलाहदियावबो जाखांबाय बे आइजोआ केस होदों मानोना बेजों भिडिअ कल रायलाय बोरै फट'खौ मोखांखौ नुफ्लांखो मोखांखौ नुनाय लोगो इदिट खालामनानै बेखौ माने दम होबाय ओमफ्राय गावजों गावखौ हाबा लानांगौ मानांगौ बेफोरबायदि होनबाय आरो बेफोरबायदि होननानै बेखौ मा खालामबाय बाय दुथाराव बियो साहस गोरा आइजोमोन ओंखायनो बियो बिनि फन नाम्बारखौ माने मोनबाय नालाय मेसेन्जाराव हरलायनाय जाबाय नालाय लानानै बे थानाव एफआइआर होनाय जादों आरोखि नाथाय दिनैसिम मा जाखो दिनैसिम रिजाल्ट मोनथ'वाखै दा जानो हागौ बिसोरनि नाम्बारफ्राबो फेक जानो हागौ आरोना नाम्बारफ्रा बिसोरनि नाम्बारफ्रा फेक जानो हागौ खुनु माबा नङा दा बिसोरो बिदिनो दम होनानै मानसिखौ फुस्लायनानै सोरबाया मोजां मोननायनि फानाव खोख्लैयो नाथाय सोरबाया बेफोरबायदि गाज्रि फट' इदिट खालामनानै माने मा खालामो बिसोरो रां बिहरो आरो बे रांखौ हरनांगौ हराबा दिगदार दं बेफोरबायदि होनो दा बेनिखायनो आंनि नैबे भिडिअ बानायनायनि उद्देश्यआ बेसो लोगोफोर जेन' जोंनि मानसिफ्रा बे भिडिअखौ नायनानै माने जेन' बयबो फेसबुकनिफ्राय सांग्रां जाथों वाट्सएपनिफ्राय सांग्रां जाथों स्पेसियेलि जोंनि मानसिफ्रा फेसबुकनिफ्रायनो जायो माने फेसबुकनिफ्राय नोंखौ फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामहरनोसै ओमफ्राय नोङो जेन'बा फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामनानै नों एक्सेप्ट खालामना लानोसै एक्सेप्ट खालामनाय लोगो बिसोरो ओइबासो मेसेन्जाराव फैयो हाय हेल' बुंहरनोसै जायाफा मा भिडिअ कल हरलाबाय थागोन बेफोर आरोना ओमफ्राय प्रफाइल पिकचाराथ' मोजां दोनो आरोना बिसोर माने साख्रि मावनायनो बिदिनो माने हेन थेननो फौजिनो मानो बिदि खालामो ओमफ्राय दा बार होनदों आङो बिसोरखौ हमनानैबो आङो दोनदों खिन्थु आङो रायलायाखै बिजों मबाइलखौ केमेराखौ दस्राजों माने खालामनानै आंबो दोनदों बिदिबो आं बेखौ टेस्ट खालामदों मा रायलायहरो बियो होननानै ओमफ्राय आं खोनासंदों आरो खिन्थु बेनो आरोना बिसोर आननन मानसि नोंथाङा जेब्लायबो आननन मानसिखौहाय जेब्लायबो बिसास दा खालाम आरो माबोरै नोंथाङा साननो हायोखि सासे आननन मानसिया नोंखौ सिनायानो नुवानो बोरै नोंजों बोरै भिडिअ कल हरो बोरै रायलायनो नागिरदों बेखौ नोंसोर बुजिनाया मोजां आरोना नङाबा नोंबो सानसे माने मा होनना बुङो गाब्र'नो हागौ बाहाय नों हाजार बुजिनाङानो जाथों गियान गोनाङानो जाथों नाथाय बे नङाखि मालाबा जों समाव बावफ्लाङो आरो सोर बिलाय साननानै जोङो बिदिनो जों मालाबा मा खालामनो जायो
रायलायफ्लांनो माने गोसो जायो आरो बिदिनो हिनजावफोरल' नङा हौवाफोरखौबो बिदिनो खायसे बेफोरबायदिनो सिख्लाफोर दङ मोजां मोजां प्रफाइल फट' होनानै लायो फेसबुक पेजआव नोंखौ फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामहरनोसै नोंबो एक्सेप्ट खालामना लानोसै लोगो लोगो मेसेन्जाराव फैनोसै हाय हेल' बुंनोसै मा मावो मा मायो बुंनोसै मालाबा नोंखौ खैफोदनि बाथ्रा खिथाहरनानै गावखौ अनगौबा माने गावनि माबा किउआर कड हरलायलायो अनेक बिभिन्न रोखोमनि जाबाय थारमाने माब्रैबा नोंखौ फसायनानै रां खामायनो हायो दानो बेनोसै आजिखालि टेक्न'लजि जुग फैनायखाय टेक्न'लजिनि गेजेरजों मानसिफ्रा रां खामायनायनि माखासे पलिसि बाहायो आरो दा बेनिखायनो आंनि भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो आं जेनाखि मोन्दांथिफोरखौ शेयार खालामबाय अननानै जेन' नोंथांमोना बेफोरबायदि फेसबुकाव आननोन मानसिनि भिडिअ कल हरनायखौ एक्सेप्ट खालामनो नाङा रिसिभ खालामनो नाङा रिसिभ खालामनानै नोंनि मोखांखौ दिन्थिनो नाङा नङाबा नोंहा सानसे बिपद गोलैनो हागौ आरो नोंखौ बियो खैफोदाव खोलैगोन आरो दानि जुगाव नोङो जुदि मबाइल गिदिर लादों होननानै मबाइलखौ नों सालायनो रोङाबा नोङो जुदि एन्ड्रइड मबाइल लादों होननानै जुदि एन्ड्रइड मबाइलखौ नोङो मोजां खामानियाव बाहायाबा नोंनि लाइफआनो बरबाद जायो मिथिबायना माब्लाबा जोंनियाव नानानथा रोखोमनि माने लिंक हरलाबायो वाट्सएप ग्रुपावबो नानानथा रोखोमनि लिंक हरलायो मानसिफ्रा बेबायदि लिंकआव थुलाबायनाङा जिबनावबो थुलाबायनाङा लिंकआव नोङो जानला मोनला हरनायाव नों गोजावलाबायनानै थुलाबायनो नाङा आरो बेफोर गासिबो फेक गोजा ओंखायनो मानोना ओरैबायदि जायो आरो मालाबा इमेल एड्रेसनि माबा लिंक थुनाय हरो नोंनि पासवार्ड थुनांगौ जायो दाना बैफोर पासवार्ड थुनाय मानायफ्रा बैसिनाव सिखारहैजोबो आरो बेखौ मोननानै बिथांमोना जेरै दा फेसबुक माने एकाउन्ट हेक खालामनाय गोरलैसिन जायो आरो फेसबुक एकाउन्टआ आजिखालि माने गोरलैसिन माने हेक खालामो मानसिफ्रा दा फेसबुक एकाउन्टखौ माबोरै हेक खालामो आरो जोङो फेसबुक एकाउन्टखौ हेकनिफ्राय जों बोरै बासायनो आं बिनि भिडिअखौ आं उननि समाव लाबोगासिनो दङ आङो लाबोगोन मानोना दिनै नोंनि प्रफाइलाबो हेक जायो दाखालि जेनेबा बे पद्मनि रानियानो पद्मनि रानि आंनि माने वाइफनि फेसबुक एकाउन्टआ बेबो हेक खालामनानै माने माबायाव थांबायमोन आरो खारना जाहैबाय मा लोगोफोर आं खुनु स्ट'रि आपडेट होआखै फेसबुकाव स्ट'रि आपडेट होआखै दे आं मालाबानो स्ट'रि आपडेट सोरबा होनानै होबायब्रा सोरनिबा हाबा जानायनि माबा थुनायखौ माने आपडेट होबाय आंनि स्ट'रियाव आङो जेब्लानाखि खेवो मबाइलखौ स्ट'रि थांबाय बै स्ट'रियाव बे आं सोर होखो मा आसरित जाखो आं शक जाबाय आरो ओमफ्राय लोगो लोगोनो आङो मबाइलखौ डिटेल्सखौ नायबाय ओमफ्राय आङो सेटिंआव हाबनानै माने सिस्टेम दङ नालाय बेयाव हाबनानै सिङाव नायबाय आङो सोरबा दिकियाजुलि होननाय लकेसन ओंखारबाय दिकियाजुलिनिफ्राय मटर'ला मोनसे मबाइल दिकियाजुलिनिफ्राय मटर'ला मोनसे मबाइलनि गेजेरजोंहाय बेखौ माने मनिटर खालामगासिनो दं आंनि वाइफनि प्रफाइलखौ आरो ओमफ्राय लोगो लोगो आं ओइबासनो आं होनबा बे समाव मा खालामदोंमोन आंनि एकाउन्टआ बेखौ बावदों आरोना आङो जेनेबा हेक खालामनो हायै खालामना लानो होआखैमोन बेखौहाय खालामनाय जायाखैमोन आङो आंनिखौसो खालामदों बर' रैमालुखौसो खालामदों ओमफ्राय लोगो लोगो आङो ओइबासनो खालामनानै मबाइल नाम्बार सोलायजोब्बाय ओमफ्राय आं दा लक खालामना दोनबाय आरोखि बेखौनो प्रानिया एबार बेखौ हेक खालामनो हानाय नंला बे आरोना दा माबोरै हेक खालामनायनिफ्राय जोङो सेफटि जानो बेखौबो आं भिडिअखौ लाबोगासिनो दं आं लाबोगोन नोंथांमोननि गेजेराव फोरमायना होगोन आरोखि मानोना दा फेसबुक एकाउन्टआ नियानो बांसिन माने हेक जायो आरो गोरलैयै मानसिनिखौ फेसबुकनि गेजेरजों खैफोदाव खोख्लैग्रा माने फेसबुकनि गेजेरजोंनो मानसिफोरखौ खैफोदाव खोख्लैग्रा मानसिफोरा बिराद ओंखारबाय दा ओमफ्राय रां दाबिनाय मानाय नोंखौ बायदि बायदि इदिट खालामनानै माने नोंनि गाननाय गासिबो ड्रेसफोरखौबो खुजोबनानै माने हेक खालामनाय माने बेफोरबायदि खोथाबाय आरोखि ओंखायनो आं भिडिअ बानायबाय जेन' जोंनि बर' लाइमोनफ्रा एबा जोंनि बर' आइजोफ्रा एबा जोंनि बर' माखासे हौवाफ्राबो जेन' बेफोरबायदि मानसिफोरजों जिबनाव फासायजाया आरो बेनि थाखाय आं भिडिअखौ बानायना होनाय जाबाय थेंक इउ